खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैबो आंनि नायगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दा आङो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गोजाम मोनसे जारिमिन, जाय जारिमिनखौ जोङो गोदो गोदाय जितु राजा फोरजाफोरनि जितु गालांनाय मोनसे नेरसोन हिसाबै दासिमबो गलाघाट जिल्ला कासमारि होननाय जायगायाव दङ। थारैनो बिनिनो थागिबि बिथां आदा पीताम्बर ब्रह्म बे आदानि गामियावनो फैदोंमोन। नाथाय बे गोजाम जिहेतु जारिमिन बिथाङा फोरमायनायलाय बिथांखौ लानानै जों दा नायफैदों आरो बिथांनिफ्रायनो नोंथांमोनाबो बे गोदोनि बेसेबां बोसोरनिफ्राय बिथांमोना मोनबोदों आरो बिनि सायाव बिथांमोना बेसेबां मिन्थिगौ। थारैनो बे जारिमिना बर'नि जारिमिन होनना फोरमायदों, नाथाय नंमारगौना नंमारा दिनै रोखा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो मिथिगोन, आंबो मिथिगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। बे समाव आदाखौ आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय। नैबे जिहेतु दा जों दंफैयो, जिहेतु बेयाव गोबां खाम्फा, समायना समायना आगरजों बुंफबनाय खाम्फाफोर, बे खाम्फानि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय। बेयो कासमारि जायगाया गलाघाटनिफ्राय फ्राय 25 किल'मिटार गोजानाव गलाघाट टाउननिफ्राय बे दङ। डिमापुरनि जि बायखोन्दा नेरसोन बर'नि, बे डिमापुराव थानाय जे खाम्फाफोर, बे खाम्फाफोरजों महरा एखे। बेयाव ओरैनो साइजआ गिदिर फिसा, डिमापुराव माखासे गिदिर गिदिर दङ। जोंनि बेयाव जि कासमारियाव थानाय बे हयथ' अबेबा गिदिर अबेबा फिसा। दा जोङो एक्सुवेलि आं आरो बेक्तिगत भाबे आङो खोब उन्दैनिफ्रायनो जिहेतु न' खाथि, बेयाव गोबां खेब जों फैबाय थायोमोन ओरैनो थाबायनो गेलेनो। बे फैनाय समनिफ्रायनो जों नुबाय थादों। दा जिथु महराव जों नुदों दिनै नैबे खाम्फाफोरखौ बर'नि बायखोन्दा नेरसोन होननानै बुंनाय, दा बेयो जों बुंनाय बाथ्रा नङा। बर' राजानि जे बायखोन्दा नेरसोन, बे जों बुंनाय राव नङा। बेखौ आर्किअलजिकेल सार्भे अफ इन्डिया बिथांमोनहा बुंदों। माने 13 सेन्सुरिनि बे खाम्फाफ्रा बर' राजानि होननानै बिथांमोनहा बुंनानै गालांनाय। आरो बिथांमोननि जि बुंनाय, बेजों जोङो बर' राजानि डिमापुरनि जि नेरसोनफोर दङ, बेजों रुजुनानै नायोबा नंगौखौ होननानै जोङो बुंनो हायो। दा बेयाव जिखिनि बेसादफ्रा दङ, जेरै बर'नि आर'नाइनि जि महर, बे महरा बे खाम्फाफ्राव नोंथांमोना नुनो मोनगोन, नायबा निसय नुदों, बेयाव दंजोबो। गोबां बेयाव जिब जुनारफोरनि महरफोर दङ। गोबां बेयाव मा होनो हाथियारफोर, जेरै जं बायदिसिनानि जि सावगारि, बेफोरखौ बेयाव आखिनानै दोननाय जादों। बेयाव बर' थुनलाइ आफादनि जि एमब्लेम, दावराय थानाय जि एमब्लेम, माने गासानि सायाव जि जोंनाव दावराय थानाय एमब्लेम, बे एमब्लेमाबो बे खाम्फानिफ्रायनो लानाय। डिमापुराव जि दं बेबो बेयावनो दं नालाय, बे खाम्फायाव बेफोर रोखायै दङ आरोखि। जोङो उन्दैयाव नुनाय मथे बे जि खाम्फाफोर, बियो फ्राय खावसेयानो गैला। जि समाव आर्किअलजिकेल सार्भे अफ इन्डियाया फ्राय 10 बोसोरसो सिगांसो बेखौ बाउन्डारि होनानै प्रिजार्भ खालामनायनि बेब'स्थाखौ लादों। खिन्थु 10 बोसोरनि सिगां जिहेथु बे उदां दंमोन फोथाराव, गोबां मानसिफ्रा बेयाव फैनानै देखानानै गालांनाय, देखानानै सिखा रुवा लुनो बायदिसिना खालामनो बिनि अन्थाइफोरखौ लांनाय, बेबायदियै बिनि महरा दिनै खोब खम जाबोबाय आरोखि। गोदो जेसेबां दंमोन बेसे गैला, ओमफ्राय बिराद खमायबोबाय। दा बिनि बागै गोबां मानसिफ्रा फैयो, बेखौ नायफैयो, सावरायफैयो। जोंनि बर'नि गोबां दैदेनगिरिफ्राबो फैदों आरो गुबुन गुबुनारिनि मानसिफोरबो फैयो। जोङो लोगो मोनबा बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जायो। थ' जोंना मोनसे दुखुनांथाव नैबेसो जे जों बर'फ्रा जेसेबां सांग्रां जानांगौ बेखौ संरैखा खालामनायनि बागै बेसे जोङो सांग्रां नङा। गुबुनारिनि गोजान गोजाननि मानसिफ्रा फैनानै बे बाथ्राफोरखौ जोंखौ बुङो जे नोंथांमोनहा एसे गावनो जोथोन लालायनांगौ। खिन्थु जोंहाबो जिहेथु लानो सानबाबो अनेक बाथ्रा फैयो। जिहेथु दा आर्किअलजिकेल सार्भे अफ इन्डिया बिथांमोननि आखायाव टटेल बुस्थुआ दङ। बिनि सायाव मोनसे मोजां बेब'स्था लानांगौ होननानै जोङो सरकारखौ गोबां खेब जोंनिफ्राय बुंदों। आरो सरकारनि फालैबो एफा एनै माखासे खामानिफोरखौ मावा नङा, एफा एनै मावबाय। दिनैसिम प्रिजार्भ खालामनायनि बेब'स्थाखौ लाबाय। बिनि अनगायैबो गोबां मावबावनो हायो होननानै जोंनि गोसोआ सानो आरो। दा बिनि साखाथि फाखाथि जिथु गोबां सुबुंफोर, न'खरफोर नुदों, बे मा जाथिनि मानसिफोर दं बेयाव? बेयाव आहम, सुथिया,
बेनिफ्राय बिदिनो बर' गामियाबो एसे खाथियावनो दङ। बेसेसो गोजान जागोन बेनिफ्राय? बेनिफ्राय हमनानै ला 2 किल'मिटारसो 1 किल'मिटारसो गोजाननिफ्रायनो बर' न'खरफोर दङ। ओरैनो बेखौ कासमारि होननानै बुङो। कासमारि तनाजान होनो आरो बर' गामिखौ। बर' गामि आरो बेयाव बर'फोर दङ। बेनिफ्राय एक्सुवेलि बेयाव 83 सिमहालागै बेजों नांजाबनाय गोबां बर' न'खरफोर दंमोन, बर' गामिफोर। बिभिन्न' जाहोनाव दा बर'फ्रा बिदिनो हादान जाग्रा होननानै बुंनाय बायदि हादानखौ बेयाव सिफायफैबाय, मोजाङै रायजो जाबाय। बेनि उनाव गोबां बर' न'खरफ्रा बेनिफ्राय गावबागाव पार्सनेल गुबुन गुबुन जाहोननि थाखाय जायखारलांफिनबाय। दा जायनि जाहोनाव बेयाव खाथि खाला बर' न'खरफ्रा गैला आरोखि। दा बेयाव मेक्सिमाम सुथिया दङ, आहम दङ, बेनिफ्राय सनवालफोर दङ एसे आगोल, मिसिंफोरबो दङ एसे खाथियाव। मथथे मिक्सआप मोनसे कास्ट आरोखि बेयाव। टटेल मोनसे अबेबा मोनसे कास्टनिल' मानसि दं बिदि नङा, मिक्सआप मोनसे कास्ट बेयाव दङ आरो। दा बिनि सिगांथ' गोदो माने बांसिन बर'आनो बेंखननायमोन आरोना बांसिनै। एक्सुवेलि गोदोबो बर'ल' नंखाया, गोदोबो मिक्सखामोन। खिन्थु बर'फ्रा जेनेबा दा जेसेबां दङ बिनि बारा दङमोन आरोखि बर'फ्रा। गोबां खम जाबाय आरो। गोबां खम जाबाय। दाबो नफा ननै दङ हारसाफोरनि गेजेराव, खिन्थु बर' गामि हिसाबै गैला, न'खरफा न'खरनै ओरैनो गोदोनिफ्राय थालांनाय बेबायदि दं आरो मा। गोजोननाय थाबाय बेखिनियाव जोंनो गोबां मुल्यबान माने गोनांथि राव बाहायना होनायनि थाखाय। दा बे समाव बेयावनो गोजान जायगानिफ्राय जोंहा जनाइनिफ्राय आदा मनरन्जन बसुमतारी आदायाबो दंफैयो, समाज सिबियारि। बे आदाजोंबो जितु बेयाव जोंनि दिनै बे खाम्फानियाव नुनानै गोबां आगर, बर'नि आगर, बायदि रोखोमनि आगर एरनाय, थारैनो बे आगर एरनायफोरखौ नुनानै नोंथांनि जितु साननायाव मा मोनदांदों? बे कासमारिनि जितु राजबारि, गोदोनि कसारि राजानि, बर' राजानि, बेखौ नायफिननानै दिनै गोसोखौनो खोब गोजोननाय मोन्दों आरो एसे दुखुबो नांदों। जिहेथु दि आसाम एनसियेन्ट मनुमेन्टस रेकर्डस एक्ट 1959 1959 मायथाइयाव बानायदोंमोन। बे आयेन थासेयावबो नैबे जिथु जायगायाव दहायनो बुंबाय गोबां दंमोन, दा जेसेबांनाखि गसंना दं बिनि बांसिन दंमोन। बेफोर गासैबो बायला जिला जालांबाय। खिन्थु 1959आवनो प्रिजार्भेसननि जिथु मनुमेन्ट प्रिजार्भेसननि थाखाय जिथु रेकर्डसनि थाखाय मोनसे आयेन बानायब्लाबो दा बेखौ जे 1990 मायथाइयावसो हयथ' मावदों बे खामानिखौ, बुथुमनाय खामानिखौ। बिनि सिगां बेफोर बायखोन्दा माबाफ्रा गोबां खहा जालांदों। दा बे खेथ्रआव बे जिथु आयेन थासेयावबो बेयाव संरैखा जायैया एसे साननो गोनां बाथ्रा थारमाने। दा जिहेतु जोंनि कसारि राजानि, गोदोनि बर' राजानि जिथु बायखोन्दा नोगोरफोर, डिमापुर होन, बे राजबारि होन, दा गोबां जायगायाव बे गलाघाट एरियायाव बेरायना नायोबा गोबां बर'नि गोदोनि बायखोन्दा जिथु सिनफोर गोबां नुनो मोनो, गोबां फुख्रिफोर नुनो मोनो। आरो दाख्लैसो दै सेराव दिनै राजानि, गोदोनि बर' राजानि जिथु उलाफाद, बेखौ जावखांना मोनबाय, दैया फबना दंमोन जेनेबा जावखांना मोनबाय। दा बेफोरखौ नायोबा मोनसे समाव जे बेयाव गोम गोमै बर' रायजो जाना दंमोन, बे सैथो आरो थारमाने। आरो बेजों लोगोसे जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायनो खावलायनांगोन, सरकारखौ जों खावलायगोन, जिहेतु बेयाव थाखानाय जेसेबांनाखि गोदोनि जोंनि राजा महाराजाफोरनि जिथु सिनफोर दङ, दा बेफोरखौ फुख्रि जेसेबां दङ बा जावखांनानै मोननाय जिবিলাক थारमाने गोदोनि सिनफोर दङ, बेखौ प्रिजार्भेसन खालामनांगौनो जों खावलायो। आरो बे खेथ्रआव दानि सोरखारा माखासे खामानि मावनो आखायाव लादों, खिन्थु मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। मानगोनां जोंनि आसाम एसेम्ब्लिनि मानगोनां बिस्वजित दैमारि स्पिकार, बिथाङाबो दाख्लै बेरायफैदों, बेयाव बेरायफैनानै गोबां नायलांदों। बिथाङाबो माखासे कमेन्ट होदों आरो बेफोराव बिथाङा माखासे आसनि लानानै गभर्नमेन्ट भाबै बेखौ संरैखा खालामनायजों लोगोसे बेखौ मोनसे बोरैहाय टुरिस्ट प्लेस बानायनो हायो, बे मोनसे सिन्था खालामदों, बिथाङा बुंफोरलांदों। बेखौ जों धन्यबाद होनांगोन, मोजां खामानि मावनायावथ' मोजां मावदों होनांगोन, नङा होमबा? बेखिनिखौ इनिसियेटिभ लानायखाय आं बिथांनिसिम धन्यबाद जासिदों आरो बिथांखौ जेसे हायो एसे थाबैनो बेफोरखौ जाहाथे मोनसे दावबायारि जायगा बानायनानै जारिमिन, जोंनि गोदोनि जारिमिनखौ गोजोर खालामनो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय। बे समाव जिहेतु गोबां गोनां खोथा सावरायबाय आरो जोंनि गोबां बेबायदिनो जारिमिनफोरा दिनै गोदोनिफ्रायबो गैया आरो दा थाखानायखौबो गोमालांनो नागिरनायखौ जोङो माबायदि जितु जाथिया, बर'नि दैदेनगिरिफ्रा जुजियोब्ला बेफोर जे गोदोना थानायखौ बुरखांनो हागोन आरो थानायखौ रैखा खालामनो हागोन, बेनि सायाव फोरमायनो थाखाय। गोदोना थानायखौ जों जुदि बुरखांनो नायोबा
जितु सा सानजा भारत नर्थ इस्टआव बिखेखकै बुरलुंबुथुरनि खोला सेरफाङाव आप टु बांलादेशसिम बेयाव मैखोमै जोंनि बर' फोलेरनि कसारि फोलेरनि राजाफ्रानो रायजो खुंदोंमोन। दिनै देग देग हिसाबै कक बर'फोरनि जितु राजबारि आगरतलायाव थानाय बेथ' दाबो अक्षर अबस्थायाव दं, खोब मोजां अबस्थायाव दं दाबो, बेखौ नुनो मोनो, बे सोलिगासिनो दं, मोजां अबस्थायाव दं थारमाने। दा ओमफ्राय नों कासपुरखौ नायोबा आरो डिमापुरखौ नायोबा बेफोर जायगाखौ नायोबा बेफोर जायगायाव एसे अबहेलित जादों आसामाव थानाय जिबिलाक थारमाने बर'नि गोदोनि सिनफोर। दा बेफोरखौ बोखांबा जोंनि बर' लिडारफोर काउन्सिलनिफ्राय हक, दा जोंनाबो मोनसे काउन्सिल मोनबाय बाहेरायाव बिटिसिनि बायजोआव, बा बिटिसिआबो बा आसाम सरकाराबो जिहेतु मोनसे आयेन दंखायो, दा एनसियेन्ट मनुमेन्टस रेकर्डस एक्ट होननाय मोनसे दंखायो। बेफोर रेकर्डसनि बे आयेननि जोहै दा बेफोरखौ संरैखा खालामनांगौ। दिनै काछारनि जितु राजबारि कासपुराव थानाय जों बेखौबो नायदों, बेखौ नायब्लाबो जेरैबायदि संरैखा जानांगौमोन बिदि जायाखै। हा हुआथ' गोदो राजबारिना बिराद गुवारमोन, खाथियाव थानाय जितु बाङालि फोलेरनि गुबुन हारिफ्रा दा हाखौ नारसेबजोबनानै दोनबाय, बाउन्डारि वाल गैयामोन गोदो, दा गोदानै होदों बाउन्डारि वाल। आरो रानिफोरनि नामाव माखासे माबा माबि लुदों, बेफोरबो बायहं जिहं, हाग्रा दुफबना दङ, बेफोरखौ साब सिखोन गैया। साखाथियाव जोंनि मानसि थायैखायनो थारमाने बेबायदि अबस्था जादों होननानै जों सानो। दा बेफोरखौ माबानोबा जोङो पार्सनेलिथ' जों जेबो संगठनफ्रा जों बुंनोसो हायो, जों मावनो हाया। मावग्राया जिहेतु गभर्नमेन्ट मोनसे एजेन्सि थाबाय, गभर्नमेन्ट एजेन्सिफ्रा जाहैबाय आसाम सोरखार थाबाय, जोंनि काउन्सिलफोर थाबाय, बिथांमोना गासैबो गोसो गुदुं जानानै बेफोरखौ संरैखा खालामनानै मोनसे टुरिस्ट प्लेस खालामनो थाखाय आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों खावलायदों। गोजोननाय थाबाय। जोंनि गोबां बेबायदिनो बर'नि नेरसोनफोर दङ आरो गोदोनानै थानाय आरो दा नुनानै मोनबाय थानाय बेफोरखौ जोङो जोथोनै एबा हमथाना लाखिनो थाखाय गोबां खामानि मावनांगोन होननानै फोरमायबाय। बे बाथ्राया गोबां सैथो आरो थार। बेफोर बाथ्राखौ खोनानानै हयथ' गासै नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ। बे गलाघाट हालामाव, गलाघाट जिल्लायाव गोबां बेबायदि नेरसोन दङ आरो बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंनो, बे आंनि चेनेलनि गेजेरजोंनो जेसेबां हायो आरो गोबां बेबायदिनो नेरसोन आरो फोरखौ दिन्थिनो आं नाजागोन। बेनिखायनो साफ्रोम आंनि इउटुब नायगिरि नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।